दिनैनि समाव जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे काउन्सिलखौ जा दैदेननाय श्रीजुत हाग्रामा महिलारी मानाव गेदेर सारनि जे BPF दोलो बे BPF दोलोखौ जों बयबो मिथिखायो जे थांनाय काउन्सिल इलेक्शनाव एबसलिउट मेजरिटी लानानै सरकार गठन खालामबाय दा बेखौनो नोजोर बोनानै जोङो आं हारसिंल' नङा UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोआव जयेन जानाया आंजों लोगोसे गोबां जन जोङो थांनाय 23 मार्च खालि मेसिभ मास रेजिगनेशन होनानै जोङो BPF दोलोआव हाबदों एबा जगदान होदों। बे जगदान होनायनि गुबै थांखिया जाहैबाय दिनैनि समाव जोंनि जे ओनसोलनि उन्नयन उन्नति डेभेलपमेन्ट लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ फिउचाराव मोनसे गोख्रों एबा गोजोर थासारि गोनां बानायनो थाखाय दिनै हाग्रामा महिलारी मानाव गेदेर बिथाङा BPF दोलोनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना जेबायदि खामानि मावदों बेखौ जोङो मोजां मोनदों। दिनै जों बयबो मिथियो BPF दोलोनि जे 5 कमिटमेन्ट्स जे मोनबा कमिटमेन्ट रायजो राजा आइ आफाफोरनि थाखाय होदों हा फाट्टा राननायनि खोथा वमेन एम्पावारमेन्टनि खोथा युथ एम्पावारमेन्टनि खोथा गोबां डेभेलपमेन्टनि खोथा बेफोरखौनो जोङो मोजां मोनदों। आरो जिहेतु BPF दोलोखौ नागारनानै दिनैनि समाव आरो गाबोननि थासारिया जोंनि खामानि दामानिफोरा आधुरा जागोन बा BPF दोलोखौ नागारनानै जेबो जोङो बे उन्नतिनि थासारिफोरखौ जों सानस'नो हाया। बिनि थाखायनो जोंबो जाहाथे हाग्रामा महिलारी सारनि आखाया गोरा जाथों BPF दोलोआ आरोबाव गोख्रों जाबावथों बेखौ नोजोर बोनानै दिनै बिथांखौ हेफाजाब होफैदों जों BPF दोलोआव जगदान जाफैदों। जों थांनाय MP इलेक्शननि सिगाङाव UPPL दोलोआव हाबदोंमोन। दा बै समाव थासारिया थिनदोंमोन जे NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स बेजों जमा UPPL जों लोगोसे AGP BJP ज' लोगो नांनानै सासे MP जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो मोनफुंनो हादोंमोन आरो जोङो गोख्रोङै खामानिबो मावदोंमोन। खिन्थु जोङो दा फैयै फैयै नुफैबाय जे UPPL दोलोआ दिनैनि समाव जेबो थासारि गैला आरो फिउचार प्रस्पेक्टआ UPPL दोलोआ गैला। दा गतिके जोङो बे जेबो थासारि गैयि पार्टियाव थानानै जोंनि समखौ एबा जोंनि एनार्जिखौ लस खालामनानै जोङो थाबाय थानो हाया। गतिके जोंनि समखौ जोङो मोजाङाव बाहायनांगौ। जोंनि एनार्जिखौ जोङो मोजां उन्नतिनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय मोजां खामानिनि थाखाय आरो इयुननि मोजांनि थाखाय जोङो बाहायनो होननानै दिनै BPF दोलोआव जगदान जाफैदों। BPF दोलोनिफ्राय माबायदि केन्डिडेटआ देरहागोन दिनैनि समावथ' जोंहा सेन्ट्रेलाव BJP सरकार जोंनो स्टेटआवबो जे NDA नि सरकार आरो जोंनि BTC आव BPF दोलोनिनो हाग्रामा महिलारी मानाव गेदेर सारनिनो सरकार। बेयाव दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गासै मोन 15 समस्तियाव जोंना 15 जन NDA नि केन्डिडेटफोरा दा बिजाथि महरै दारायदों एबा इलेक्शनखौ कन्टेस्ट खालामदों। बेयाव जोङो दिनैनि समाव क्लियार जाखाबाय जोङो सानजानिफ्राय सोनाबसिम आरो ओरै साहानिफ्राय खोलासिम गोबां जायगायावनो गिदिंबाय। गोबां माने धर्मबालम्बी धोरोमनि लोग जनजात माने सुबुंफोरजों लोगो हमबाय रायलायबाय। दिनैनि थासारिया थिनदों बा फोरमायदों जों मोनथिखादों जे 15थायाव NDA आ 15थाबो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय एसेम्बलि इलेक्शनाव एबार देरहालांगोन आरो जोङो दिसपुराव मोनसे गोख्रों जोंनि सरकारखौ जों दानो हागोन। बेनो जानो थांगासिनो दं जों बयबो नुजोबखाबाय। गतिके नैबे MLA इलेक्शननि उनावनो बा MLA इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो UPPL आ गैला जाहैगोन। दा जाय जाय UPPL नि दैदेनगिरि बेसोर दैदेनगिरिफोरा थागोन खिन्थु बिथांमोननि सरकार सालायनाय होननाय बुस्थुआ जोंनि सरकाराव थानाय नङा बे रोखा जाबाय। दिनै
भारतनि जे थासारि भारतनि जे पलिटिकेल दृश्य बे दृश्यआथ' थिनगासिनो दङ बा खिन्थागासिनो दङ दिनैनि समाव इउपिपिएल बायदि दोलोआ दिनै जेबो अस्तित्व गैला गाबोन समफोर माला जोबगोन बिनि समाबो जोबनायनि समाबो फैबाय।